हेल' लोगोफोर गुड मर्निं आं नै फुङाव सिखारनाय लोगो लोगो दिनै नोंथांमोननो बाहेरायाव ओंखारनानै देखायनो सेस्था खालामगोन। जों बिराद खुवा खुदों नै फुं माने खोमसिनिफ्रायनो ओरैबायदि खुवा दिनै ओंखायनो बिदिखौ नायलांबाय थाबानो जाबाय। देखायनो सेस्था खालामनो थागोन नै आंनि न'नि खाथियाव माबायदि खुवा खुदों ओरैबायदि खुवानि नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ। ओरैबायदि खुवा दुब्लिबारि साइडआव नै लुब लुब खुवा दिनै हरनिफ्रायनो। बाबा अयथासार खुवाखा नायनो हागोन नै ओरै बार स्रो स्रो ओरैबायदि खुवा दुब्लिबारि साइडनि। खुवायानो एकदमबारे गुफुर नुजोबखायो। खुवा फारि फारि दुब्लि बारिजों आरोना फुरा बे गासैबो दुब्लि नाराथिलि माइबारि खुवायानो ओरैबायदि लुब खुवा दा नोंथांमोननो देखायदों नै गुसुआबो ओरैबायदि गुसुखा दिनै खोमलायखायो। आरो ओंखारबोबाय आरोना फुङाव माने फुं बार जायोबा माने फ्रेस मोनो आरोना देहाखौ बिराद बरिया मोनो। बेखौ नायनो हागोन नै गासैबो दुब्लिबारि नैबे साइडआव साल बागान दङ न' गुदियावनो। खुवा आरोना अखा हानाय बायदि गोलैखायो। माबायदि जायो नै खुवाया निहिर सिरिनानै बेबायदि खुवायाव जुदि बाहेरायाव बेरायनांगौ गगा मोननानै लोमजाखागोन आरोना लुब लुब खुवानि।